बिटिआरजों लोगोसे उदालगुरिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। इउक्रेनाव दावहा जाबाय थानाय समावनो MBBS उथ्रिसार जानो हादों डक्टर इभान्जेलिन बसुमतारिया। डक्टर इभान्जेलिन बसुमतारिया इउक्रेननिफ्राय बिटिआरआव MBBS उथ्रिसार जाना मोनफैबाय। उदालगुरि जिल्लानि आम्बागाव जख्रा गामिनि अपूर्व बसुमतारिनि फिसाजो इभान्जेलिन बसुमतारिया इउक्रेन हादोरनिफ्राय MBBS डिग्री लाना बिटिआरआव उदालगुरियाव सफैबाय। बिथांनि बे डिग्री लाना फैनायखौ ओनसोल नाङैनो गोजोननाय फोरमायदों। नुनो मोननाय जायोदि अम्बा दखरा एबसुनि आफादगिरि बिमल बसुमतारि आरो अम्बागाव प्राइमारि कमिटिनि UPPL नेहाथारि कामेस्वर दैमारि लोगोसे बिबानगिरि बिथांमोना डक्टर इभान्जेलिन बसुमतारि बिथांखौ आर'नाइजों बराय होयो लोगोसे गोजोननाय फोरमायो। এই মুহূৰ্তত মই এইটোৱে ক'ম, মই বহুত দুখিত। ইমান 6 বছৰৰ জাৰ্নি ইমান ধুনীয়াকৈ শেষ হ'ল, কষ্টও হ'ল, তাৰ মাজতেই শেষ হ'ল, সেইটো কাৰণে মই বহুত দুখিত। ইউক্ৰেইনলৈ যোৱাৰ সময়ত আপোনাক কোনে উদগনিমূলক পৰামৰ্শটো দিছিলে? পৰামৰ্শটো মই আৰু দেউতাই দুজনেই মিলি ফালে তেনেকৈ কৰিলোঁ বুলি ক'ব লাগিব। কোনো তেনেকৈ মোক কোৱা নাছিলে। দেউতা আৰু মই দুজনেই মিলি ৰিচাৰ্চ কৰিলোঁ তেনেকৈ কি কেনেকৈ যাব পাৰে বা কেনেকৈ এডমিশ্যন ল'ব পাৰে সেইটো। তাৰপাছত গুৱাহাটীত তেনেকৈ খবৰ কৰিলোঁ এনেকৈ যাব পাৰে নেকি বুলি। তাৰপাছত তেনেকৈ মানে সুধি মেলি তেনেকৈ আমি ডিচিজন এটা ল'লোঁ। কিমান চনৰ পৰা কিমান চনলৈ? মই 2017 চনত 2017ৰ পৰা 2023 6 বছৰৰ কোৰ্চ আছিলে সেইটো। মই ঘৰৰ কাৰণেতো বহুতেই মানে ধন্যবাদ দিছোঁ ঘৰতো, কাৰণ ইমান কষ্ট কৰিলে, কষ্ট কৰি মোক পঠালে তেনেকৈ। তাৰপাছত গোটেইখিনি সময় লাগি থাকিলে মোৰ লগতে, তো মানে বহুত সেইটোৰ কাৰণে বহুত মনৰ বল লাগে সেইটোৰ কাৰণে। মই সেইটো কাৰণে ধন্যবাদ দিবলৈ বিচাৰোঁ ঘৰত। তাৰপাছত জিলাৰ কাৰণেও গোটেইখিনি মানুহকে মই ধন্যবাদ দিবলৈ বিচাৰোঁ, যোনে মানে সুধি থাকে কি কেনেকৈ আছে, কেনেকৈ নাই, কেনেকৈ পঢ়া শুনা। মই সেই সকলো মানুহকে মই ধন্যবাদ দিবলৈ বিচাৰোঁ। ষ্টাৰ্টিঙৰ ফাৰ্ষ্ট টু থাৰ্ড ইয়াৰ বুলি ক'লে ফাৰ্ষ্ট 3 বছৰটো মোৰ ভালেই গ'ল। 2020ত ক'ভিড আহিলে। ক'ভিডৰ সময়ত তাতে অলপ কষ্ট হ'ল, কাৰণ আহিম বুলি ক'লেও আহিব নোৱাৰোঁ। তাৰপাছত কি বুলি কয় 8 মাহমান মই তাতে তেনেকৈ আছিলোঁ, মানে তাতে থাকিলোঁ। মানে বেমাৰ হ'লেও তাতে ইমান এটা চিকিৎসা পোৱাৰ কিবা নাছিলে, কাৰণ সেইটো সময়ত গোটেই ৱৰ্ল্ডৰে বহুত কষ্ট হৈ আছিলে। চ' মই এইটো আহিম বুলি ক'লেও ঘৰত আহিব নোৱাৰোঁ এতিয়া। তাৰপাছত তাতে থাকিলোঁ, সেইটো সময়ত কষ্ট হ'ল, পঢ়া শুনাৰো বহুত কষ্ট হ'ল, অনলাইনত কনভাৰ্ট হৈ গ'ল তেনেকৈ। তাৰপাছত তাতে ৱাৰ আহিল, ঘৰত আহিলোঁ, ঘৰৰ পৰা গ'লোঁ, আকৌ ৱাৰ আহিল। ৱাৰ অহাৰ কাৰণে যুদ্ধ হোৱাৰ কাৰণেও বহুত কষ্ট হ'ল, আকৌ আহিব লগা হ'ল ঘৰত তেনেকৈ কষ্টৰ মাজেৰে। তাৰপাছত সেইটোৱে আকৌ ঘূৰি যোৱাৰ পাছতো মই আকৌ সেইখিনি কি বুলি কয় ঘৰত আহি 7 মাহমান থাকিলোঁ নেকি যোৱা বছৰ। তাৰপাছত তেনেকৈ থাকি মই ভাবিলোঁ কি 1 বছৰ মাত্ৰ আছে, তো সেইটো 1 বছৰটো মই এতিয়া ঘৰত থাকিলেতো নহ'ব, এইটো গৈ ফালে মই কমপ্লিট কৰাটো উচিত বুলি ক'লে। কাৰণ সিহঁতে তাতে ক'লে কি আমি অফলাইন ষ্টাডি দিম। চ' মই গ'লোঁ, সেইটোৰ কাৰণে আমি চবেই মানে মোৰ ইয়াৰবোৰ গ'ল, তেনেকৈ আমি কমপ্লিট কৰি এইবাৰ ঘূৰি আহিলোঁ। नंगौ, थारैनो अम्बागाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय नैबे जखरा गामिनि मानजाथाव अपूर्व बसुमतारिनि फिसाजो इभान्जेलिन बसुमतारि नामा बिनानाव, बिथाङा इउक्रेननिफ्राय गंसे गोजौ थाखोनि मेडिकेल इउनिभारसिटिनिफ्राय बिथाङा MBBS डिग्री कमप्लिट खालामनानै फैबाय। बेखौ लानानै जोङो अम्बागाव दखरा एबसुनिफ्राय जोबोरैनो गोजोनदों आरो ओनसोलनि जाना बिथांखौ बरायफैदों। आरो बे बरायनायखौ आरो बे गोजोननायखौ जों बिथांनो शेयार खालामनो थाखाय बावहाय नुजाफैदों। आसा खालामगोन बिथाङा नैबे जोंनि गोग्लैसोनानै थानाय ओनसोलनि थाखाय, बे ओनसोलनि रायजोफोरनि थाखाय मोजां मोनसे देहानि जोथोन लानाय फारसे बा मेडिकेल बिथिङाव बिथाङा मोजां मोनसे इनिसिएटिभ लालांनो हागोन। आरो बे गोग्लैसोनानै थानाय ओनसोलनि जोंनि इयुन जोलै फंबाय बिनानाव बिथांमोननि थाखाय बिथाङा मोनसे एग्जाम्पोल बा
बिदिन्थि जानानै फैयो बेखौ लानानै जोङो थारैनो गोजोनदों आरो बे एभारजेलिननि बिफा अपुर्ब बसुमतारी बिथांनोबो जों साबायखर बावदों बिथाङा जिबायदि रोखोमै सापर्ट होनांगौमोन बेबायदि होनायनि गेजेरजों गावनि गथ'खौ सासे ओनसोलनि राफोद सासे देहा फाहामगिरि बा डक्टर खालामनानै लाबोनो हाबाय बेनि थाखाय जों बिथां सारनिसिमबो जोबोद साबायखर बावदों आरो बिथांखौबो जों बरायदों गिबिसिनथारावनो निउस मिडिया नोंथांमोनखौ बरायनाय थाग्रोबाय जों आम्बागाव PCDC एबा आम्बागाव प्राइमारि UPPL जानानै गोजोननाय हामलायनायखौ जों होनो फैदों नैबे न'खराव जों खोनानो मोन्दों आरो आं बाख्नायनांगोन बिथां नन्देस्वर दैमारि बिथाङा आंनो वाट्सएपआव मान बिलाइ बावनाय बेखौ हरनाय लोगो लोगो आङो बेखौ नोंथांमोननो आं बेखौ हरनाय जादों गोजोननायदों आं बे बाथ्राखौ हरनाय जादों आरो दा गोजोनदों बहुद गोजोनदों जिहेथु जोंनि आम्बागाव ओनसोलाव बिथाङा सासे सर्स जाना थासिगोन आरो बिथाङा मा होनना बुंगोन जोंनि फुंखा जिहेतु बिथाङा देहा फाहामसालिनि सासे MBBS डक्टर जानानै फैदों जोंनि ओनसोल जानानै बिथांखौ हाजासिनो बरायदों आरो बेखौ लानानै जोङो मोनसे आखा खालामदों जिहेतु बे ओनसोलाव बिथाङानो सासे नायल' जाल' MBBS डक्टर जाना फैनो हादों आरो जों बिथांखौनो जोङो सेथि हिसाबै जोङो मोनदांनो हादों आरो बे सेथि मोनदांनायनि उनाव जे रायजो राजाफ्रा बा बिथांनि बिथांखौ संदाननानै माने सोलोंलांगोन जों बेखौ हास्थायदों जों बयखौबो बिथांमोननि न'खर बिथांनि बिफा दङ बिमाया अबसे रुंसार जाना थांबाय जों बिथांमोनखौबो जोङो बरायदों जों गोजोननाय मोन्दों बिथाङा जथेस्थ' खस्थ' खालामनानै थाखा फैसा खरस खालामनानै बिदि MBBS पास खालामहोबाय आरो बेखौ जोङो सोमोनांथावना जिहेतु बिथाङा इउक्रेनाव थांनानै बे कर्सखौ लाना फैदों जायनि थाखाय इउक्रेन आरो रासियाजों बे दावहा जाबाय थादोंमोन ओरैबायदि दावहा जादोंमोन बे दावहायावहा माने बिथाङा जे बे जायगायाव थानानै सोलोंनो हादों खोब सोमोनांथाव जोङो बेखौ बाख्नायदों जे बिथाङा बिदि कर्स लाना फैनानै साक्सेस जाना फैबाय आरो बिथांनि जिउआव बे मोनसे जाफुंनायखौ जोङो नुनो मोन्दों बेखायनो जों आम्बागाव ओनसोलनि रायजो राजा जानानै बा आम्बागाव प्राइमारि UPPL जानानै बिथांनिसिम आरो रोजा रोजा साबायखर बावनाय थादों गोजोननायाथ' जोबोद गोजोननाय लोगोसेनो मोनसे हारिनि थाखायबो मोनसे दै खुन्थि बायदि बियो बेवहाय आं दा मा बुंनो रावानो गैया बुंनो जोङो जेसेबां खस्थ' खालायदोंमोन बे खस्थ'नि फिथाइखौ जोङो मोनबाय होननानै जों सानदों आरो बेबायदि आं बे बिथिङाव बेखौनो बुंनो लुबैदों खारन मानो होननानै बुङोब्ला सासे फरायसाया गोजौ सोलोंथाइ लानायाव जेबो हेंथा गैया ओमफ्राय थाखा फैसाया दानि दिनावब्ला जेबो माने हेंथा नङा बेरियार नङा दानि दिनाव अनेक फसंथानफोर दङ जाय फसंथानफोरानोखि नांगौ जानाय रांनि मदद होयो जेरै बेंकफोर दङ बेंकफोरनि जुदि खाथियाव थाङोब्ला बिथांमोना माने जेसेबांनाखि थाखा फैसानि गोनांथि जायो बे गासैखौबो बिसोरो मदद खालायो बे हिसाबैब्ला आंनि थाखाय जेबो उसुबिदा गैया जोंबो बिबदिनो मदद लादों बेंकनिफ्राय ओमफ्राय बेंक कर्तृपक्षखौ जोंनि थाखाय फारसेथिंनिफ्रायबो जोङो साबायखर आरो लाना फैबाय नङा होमबा औ नंगौ आरोबाव मा बुंबावगोन आरोबाव बेनोसै माने गथ'फ्रा नाजानो नांगौ गावनि जिथु माने मा होनना बुंगोन स्पिरिट गावनि जिथु गोसो बे गोसोखौ माने जेब्लाबो माने गोजौनिफ्राय गोजौ लांनांगौ माने जेब्लाबो माने थाखा फैसानि खौरांखौ साननानै बे माने बेकस्लाइड जानो नाङा सिगांथिं जोङो सानबाय थानांगौ होमब्ला निस्सय जोङो माने देरहासार जानो हागोन आरो